नै दायो बेदरखौ मा होनो बुथारनानै लाबोबाय आरो दायो इयावल' खमसै आङो एसेबांखिनि ओंखारदों नै मा होननाय जाखो बेदरखौ मा होननाय जाखो बेदरखौ हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबो फरायनो लाबोनाय जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा न'निफ्राय बाबाया दाउ लाबोदोंमोन ना बेखौ जोगोनारजों जागोन आरो दाख्लि हासबेन्डआ बाजारनिफ्राय जोगोनार थाइसे लाबोना दोनफैदोंमोन आरो ना ओमफ्राय आं बेखौनो दाउजों जानो होनना दोनबाय थादोंमोन ओमफ्राय दिनै दाउजों जानो नागिरबाय आरो ओमफ्राय लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामना होनो सानबाय आङो भिडिअखौ ओमफ्राय बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नायलांबाय थादो हासबेन्डआ दायो दाउखौ बेलेगाव बुथारनो लांबाय आरो गावहाथ' बुथारखाया नालाय ओमफ्राय बेलेगनो बुथारनो होयो नै दायो बेदरखौ मा होनो बुथारनानै लाबोबाय आरो दायो इयावल' खमसै आङो एसेबांखिनि ओंखारदों नै मा होननाय जाखो बेदरखौ दाउखौ लांनानै बुथारनानै लाना फैबाय इयो बेलेगाव बुथारनो लांबाय बारा बुरजा ओंखारासै दाउआ एसे फिसामोन ना बेदरा एसेबांखिनि ओंखारबाय आरो बेलेगावसो बुथारनो लांदों सासेया गावहा बुथारनो बायो नालाय ओमफ्राय नै बांद्राय ओंखारासै आरो फिसा नालाय दाउआ एसेबांखिनि ओंखारबाय आलुजों संसैनो ओमफ्राय आङो नै एसे दरनैसो नेयाव होनसै जोगोनारजों दाउजों जानो साननानै जोगोनारखौ दोनखानो नालाय ओंखायनो बेजों संसै आङो लोगोफोर सामब्राम हादों नै दायो जोङो आजोलिया मादे गजोबबाय नै बिगुमैजों सामब्राम हाजानानै गाबबाय नै ओरैनोबा होनबाय थायो बियो नै बिथिं दाउ बेदर एवगासिनो आरो दाउ बेदरजों आलु फारसेथिं एवगासिनो दै होथ'वाखै आरो ना एवगासिनोसो दायो दसे दाना होसिगोन नै फारसेथिं जोगोनार आरो नैबे फारसेथिं दाउ बेदर संगासिनो आरो नै दायो दै होबाय आरो ओमफ्राय खोबहाबना दोनगासिनो दायो दसे गोदौ होगासिनो आरो आलुआ रुइनाय बायदि बेदरा मोजां मोननाय बायदि दायो गोदौगासिनोसै आरोना ओमफ्राय रानथाबबावनांगौ एसे बिदैया रानथाबबावबाथाय खांसै आरोना संख्रि नायनानै नै बिथिं जोगोनार जाननोसै आंहा संनोसै नै दायो सामब्राम एवगासिनो आरो आं दायो जोगोनाराव होनो ओमफ्राय नै आं दायो जोगोनार संगासिनो ओमफ्रायो बिगुमैनि संनायखौ एरगासिनो आरो नै दाउजों आलुखौ दायो आङो एवगासिनो आरो जोगोनारखौ दसे गोबाव खोबहाबना दोनसैलाय आरो नै दायो बोखारना नायलायबाय आङो मैगंखौ दसे खोबहाब एवगासिनो आरो आं दायो नै खोबफिननानै दोनसै दसे
एरफैलायबाय आं मैगंखौ मानो होनबा दै होनो टाइम जाबायना खामगोन नङाबा नै दायो दै होनोसै आरो लोगोफोर दै होबाय आङो जाहांबाय लोगोफोर आंनि ओंख्रिया दसे गोबाव गोदौ होखाबाय ओमफ्राय दायो नै एसे थुग्लिबाय आरो ओंख्रिखौ रुइबाय नालाय जोगोनारा बाथोन बायदि टेब टेबसो संबाय आङो बेदरखौबो दरनैसोल' होनो मोनबाय बुरजा होनो मोनासै आरोना दरसे दरनै ओरैनो फिसा फिसा होबाय दायो मोनबाय आरो लोगोफोर संख्रि साखिनायनोसै नांदोंना नाङाखैथाय नायनोसै नांबाय लोगोफोर दायो बेदरखौ हायखांबाय आरो गामलायाव जोंहा बिनानाव हायखांगासिनो नै दायो आलुजों बेदरखौ जाथावथाव नुबायना लोगोफोर नै दायो ओंखाम खुरलायबाय लोगोफोर ओंखाम जानोसै दायो खुरखांबाय लोगोफोर नै ओंखाम जानायनि फाला आरो एबार नै जानोसै नै दायो गय जानोसै आरो लोगोफोर ओंखाम जाखांनायनि दायोथ' ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय गयबो जाखांबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय